लाइफआव हरदों गैया थांलाय नोंनि माबाखौ लायलाय मबाइलखौ लायनानै नायलाय नालाय गेलेगासिनो माला लांफैगोन दा हरदो मा जाखो फ्रेन्ड खबरा बोरै कमेस्वर थांबाय नामा नोंलाय बोरै जाखो खबरा मा ओंख्रि जानाय थांफिनबाय नामा नोंलाय मा जाखो लोगो बोरै दं खबरा थांबाय नामा नोंलाय बोरै जाखो खबरा माथो खोन्थाहरासै नोंलाय खबरा बोरै जाखो दसेल' हाबनानै थांबाय माथो नोंलाय माथो खोन्थाहरासै नोंलाय आंनो खोन्थाहरदो लोगो मा थांलाय फैलायल' जेबो खोन्थाहरासै माथो नोङो आंनो गावहा खोन्थाहरासिनो आंनो जेबोखौनो थांबायसो फैलानो माथो आंजों रावबो फैदो लोगोफोर
Mau ke nomor video. Video. Nomor video. Las lo que te. Tengahnya dia ada yang enggak main. Bentar, Pak. Sanjay Bhai. Nang thundeng rồi. Apa nang? Nang sini Bhai. Ini. Ang hanudeng. Sudah ini kita nih. Hello लोगोफोर होन हेलौ लोगोफोर जोंनि जोंनि बिआर इउटुब चेनेलाव बियादैफोरा बयखौबो बरायनाय थाबाय जोंखौ सापर्ट खालाम जोंखौ सापर्ट खालाम लोगोफोर फैदो लोगोफोर आंजों दसे रायलायनि फैदो लोगोफोर फैदो लोगोफोर जोंखौ बयबो नायफैदो रावबो फैला नामा जोंजों नोंसोरो जोंखौ सापर्ट खालामगोन ना खालामा नोंसोरो फैदो लोगोफोर Fैयाखैनो रावबो फै जों दसे रायलायनि लाइभआव नाम्बार फै मोजां रायजो सावरायलायनि लोगोफोर फैद' नै जों ओखि आं ओखिनि बिफा साथामजों दङ नोंसोरो फैदो अननानै लोगोफोर रावबो फैथारा नामा जोंखौ अना नामा रावबो ना जोंखौ मोजां मोना लोगोफोर फैद' ना फैया नोंसोरलाय Hei hama fैदो लोगोफोर जोंखौ नायफैदोलाय बयबो
सापर्ट खालामफैदो। सापर्ट खालामफैदो। जोंखौ नायालासिनो थांजोब्बाय माथो। Begini, uन्दुगासिनो। रावबो फैला नामा जोंजोंलाय दसे रायलायनोनो? बोरै जाखो मा ओंख्रि जाखो जोंना मैथासो। मैथासो लोगोफोर मैथा गोजा। दे बिदिबालाय रावबो नायाबालाय जोंखौ